थांथ'नाय जायाखै दासिमबो थांनो होनदोंमोन खिन्थु थांथ'नाय जायाखै दासिम जोङो नटिस हरदों बे जोंथ' बे हायावनो थानो होननानै फैखानायखा जेखि जायालाबो जों बेयाव संसार जानो होननानै फैखानाय जोङो बिथांमोननि थाखाय जों ओरैबायदि अनसायहरनो गोसो जायो माने जोंनि दुखुआवहाय बिथांमोना दुखु लाफाफैबाय जेराव जों ओंखाम मोनजायाखैमोन जोङो जाहोफैबाय बिथांमोना जोंनोहाय जाहोफैनो थाखायहाय जों खोब रंजानानै बिथांमोननो जों जोंनि बे थिनं फाथैबारि जानानै जों बिथांमोननोहाय धन्यबादखौहाय जों होयो आरोखि जोंनावथ' दासिमाव सरकारनिफ्राय फैनाय जायाखै बिनिफ्राय जोंनि नैबे दादगारि एरियानिफ्राय जोंनि जा सरकार बिथांमोना BCDC चेयारमेन प्राइमारि लानानैहाय जोंनाव खनसे गेदारिं जाफैदोंमोन बिनिफ्राय बिथांमोना जोंनि थाखाय एसे सुबिदा बायदिसिनाखौ नोंथांमोननोबो एसे फोलायनाय जासिगोन बेफोरबायदि जोंनो खोथा होलांदोंमोन जोंबो अननायजों बिथांमोनजों ओंखाम बोथिसे खरस खालामलायनानै जानानैहाय जों आसा खालामना दंमोन नाथाय बिथांमोना जा बेयाव बुंलांदों बिनिफ्राय दासिमबो जोंजोंहाय नुजानाय जायाखै बा रायज्लायफिननाय जायाखै बा जोंखौ लोगो लाफिनाखै बिथांमोना बे अबस्थायाव दं आरोखि जों दा बे जानाया ओरैबायदि जादों 2004आवहाय जेब्ला बेवहाय मानसि हाबबायमोन बे समावहाय 2004आवहाय एभिकसन खालामनो थाखाय नटिस होदों बे नटिसखौ मोननानैहाय जोंनि रायजो राजाफ्रा गिनानैहाय सिगांनि एरायग्रोनाय जादों आरोखि माने बेयाव थानाय जायाखै थानाय जायाखै ओंखारग्रोदों बिनि उनावहाय गुबुन हादानफोरखौ नुनानैहाय हाब जानायले माथो गुबुनफ्रा मोनबाय हाबमान दङ दासिमबो बिसोरखौ आवलायनाय जायाखै होननानैहाय आरोबाव फिन हाबबावनाय जादों आरोखि जोङो नैबेयावहाय 17आवहाय 2017आव जों आरोबाव फैबावलायबाय बिदि जादों आरोखि 7 बोसोर जाबाय खिन्थु जोङो 2004आवनो फैखानायखा जों नटिस एभिकसन खालामो नटिस होजानाय मानसि आरोखि जों 2004आव आगसिगुरि होनना बुङो बिथांमोना जिपि साजोब्बाय आरो ओरै खोलाजोंहाय मेलुमपुर होनना बुङो बिथांमोननिजोंबो माखासे जोंनि मानसि फैनाय जाबाय नाथाय माखासे जोंनि नङिफोरनो जायाखै होननानै आं खोनादों आरोखि खोनानो मोनदों बेवहाय नोंसोरनि बे एभिकसन खालामनाय जायगायावहाय दानि गोदान NGO बिथांमोननिबो हा दङ होननानै खोनानो मोनदों नोंथांमोना बेवहाय मा बुंनो सानो दाथ' बिथांमोननि बेहाय जोंनि नैबे गामियावहाय हा गैया बिसिनो जोंजोंहाय दा सरकारा जोंनि थाखायहाय बे हाखौ होननानै होले होननानै बुंबाय नाथाय जों खावलायनो लुबैयो जोंहा थानो थाखाय गैखा नालाय जोङो खावलायो जाहाथे बे हाखौनो बे हायाव थानानैहाय जों अराय सम मावना जानो हानायनि बे हाखौ जोंनोहाय माबा मोनसे राहा लामा खालामना होयोब्ला जों सरकारनि सायाव गोजोननाय मोनगौ आरोखि रायजों गथ'फ्रा दिनैहाय फेब्रुवारि मासावहाय 25 ना 26 बेवहाय एग्जाम सोलिगासिनो दं जागोन बावहाय दिनैहाय गथ'फ्रा मोजां रोखोमाव थानो मोनाखै बा मोजां रोखोमाव फरायनो मोनाखै बावहाय नों मा बुंनो सानो बेवहायथ' दा गथ'फोरनि जि स्टाडि खालामनांगौ टाइम बेयावथ' न'आनो गैखा नालाय गोदाव सोराव जाना दं आरो बिथांमोननि स्टाडि खालामनाया दा एग्जामनि सायाव मा जाहैयो जोंथ' एखे हारि हिसाबै बर' हिसाबैहाय जोङो एसेब्लाबो दायथ' लाजानो लुबैयो जों जोंनि सायावहाय जोंनि गथ'फोरनि सायावहाय जों बेखौ लुबैयो आरोखि